हेलो बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोना जुदि पीएम किसान सम्मान योजना जाय आबादारिफोरनि थाखाय 2000 होगासिनो दं, खनथाम बोसोराव खनथाम होगासिनो दं। नोंथांमोना जुदि दासिमबो देग्लायनि 2020 मायथाइयाव जुदि नोंथांमोना दासिमबो मोनाखै, जाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि एकाउन्टआव 2000 फैबायानो। जुदि नोंथांमोना दासिमबो एप्लाइ खालामाखै, अब्ला नोंथांमोना माखौ नायगासिनो दं? थाबैनो एप्लाइ खालामनानै ला। बियो एप्लाइ सोलिगासिनो दं। जोंनि आबादारिनि थाखाय, जोंनि आबाद मावनायनि थाखाय, आबाद मावनायाव जाहाथे एसेब्लाबो सहाय मोननो थाखाय जोंनो पीएम किसान योजना मोनसे होदों, जाय पीएम किसान योजनानि गेजेरजोंनो जों जोंनि आबादखौ जाहाथे सालायनो हायो। बेबायदि जोंनो माने सरकारनिफ्राय होनाय जादों। ओंखायनो नोंथांमोना बेखौ जुदि मोननो लुबैदों नङा, माने नोंथांमोना जुदि बेखौ लाथार। मानो होनब्ला बियो जों सरकारनिफ्राय रेहाय, जाय रेहायजों जोंनि खामानिखौ जों एसेब्लाबो जाफुंसार होनो हायो। ओंखायनो नोंथांमोना जुदि दासिमबो एप्लाइ खालामाखैब्ला अब्ला एप्लाइ खालामला। आं बेहाय नोंथांमोननो लिंकआव हाबनानै दिन्थिना होगोन। नोंथांमोननो एप्लाइ खालामनो थाखाय बेनि थाखाय मोनसे ब्राउजार एबा क्रोम ब्राउजार दं, अपेरा मिनि दं, UC-मिनि दं, बिदिनो बायदि बायदि मबाइल ब्राउजार एबा जाय बिथांमोना पिसिआव खालामदों बिथांमोना मजिला बायदि क्रोम ब्राउजार बेफोरबायदियाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना सार्च बार अप्शनआव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनानै नोंथांमोना बेहाय लिरनांगोन pm बुबाय, ओमफ्राय pmkisan.gov.in pmkisan.gov.in नोंथांमोना बेहाय सार्च खालामना होनांगोन। सार्च खालामना होनाय लोगो लोगो जितुनिखि मेन पीएम किसान योजनानि जाय मेन वेबसाइट, बेहाय जों हाबफैगोन। हाबफैनानै नोंथांमोना बेहाय नुनो मोनगोन एबाउट, बेनि सोमोन्दै नोंथांमोना नायनो हागोन। बियो थारै नंगौना नङा बे खोथाया फैला, बियो नंथारगौ। होगासिनो दं, मोनगासिनो दं, आरो जोंबो मोनबाय। ओंखायनो बेहाय नंगौना नङा होननाय खोथाया थाला। ओंखायनो नोंथांमोना बेहाय जेनेबा एबाउट होनना बुंबा बियो माबायदि माला होयो बेफोरखौ नोंथांमोना मिन्थिनो हागोन। ओमफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय, गोदानै एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेहाय ओरै खनायाव फै, जोंना देखायना ओरै खनायाव फै। ओमफ्राय फार्मार कर्नार लिरनाय दं, बेहाय फार्मार कर्नार क्लिक खालामना हो। क्लिक खालामना होनाय लोगोनो निउ फार्मार रेजिस्ट्रेसन मोनसे दं, एडिट आदार फेलार रेकर्ड, माने नोंथांमोननि आधार कार्डखौ एडिट खालामना लानो हायो। माबा मोनसे भुल जाना दंब्ला बेनिफिसियारि स्टेटास, माने जाय मोनबाय एबा मोनाखै बेखौ नायनो हायो। नोंथांमोना स्टेटासफोरखौ नायजोबनो हागोन। जों एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेहाय, जाय बिथाङा फार्स्ट गिबियै माने एप्लाइ खालामनो, बिथांमोना बेहाय फार्स्टनियाव निउ फार्मार रेजिस्ट्रेसन बेहाय क्लिक खालामना होनांगोन। बेहाय क्लिक खालामना होनानै नैबेहाय फैबाय। नोंथांमोना इन्टार आधार कार्ड, नोंनि आधार कार्डनि नाम्बारखौ बुना हो। जाय आधार कार्ड नाम्बार थायोना, बेहाय आधार कार्डखौ थुनानै हो। ओमफ्राय बेहाय इमेज कड होदो। इमेज कड होननानै बुङोब्ला नोंथांमोना इमेज कड लिरनाय दं, बेहाय इमेज कड लिरनाय दं। ओमफ्राय बेजा इन्टार इमेज टेक्स्ट होनदो, माने नै बिजानि बेहाय नङा 72GC2I लिरनाय दं। बेहाय जि दं, जि फाइल नोंथांमोना गासैनाबो सबनाव बेलेग फैगोन। बियो सबनाव बेलेग फैगोन। बेहाय जि फैयो बेखौ नोंथांमोना बे बाक्सआव थुनानै होनांगोन, इन्टार खालामनानै होनांगोन इमेज कडाव। बे बाक्सआव इमेज कड लिरनायाव बेहाय नोंथांमोना थुनानै होनांगोन। ओमफ्राय बे गोजौआव आधार कार्डनि नाम्बारखौ थुना होनांगोन नोंथांमोना। ओमफ्राय बेनि उनाव नोंथांमोना बेहाय क्लिक हियार कन्टिनिउ बेहाय थुना हो। ओमफ्राय फर्म फैगोन। फर्म फैनानै नोंथांमोना बेखौ फर्मखौ जेबो गोसा नङा, फर्मखौ नोंथांमोना नोंनि नाम होनांगोन, एड्रेस होनांगोन। नाम एड्रेस होनानै नोंथांमोना
साबमिट खालामना लानांगोन बेंक एकाउन्ट डिटेल्स बायदिफोरखौ बिगोन बेहाय नोंथांमोना जि बिदों साबमिट खालामना होबानो जाबाय जोबोद गोरलै अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेसेबांनो दोननोसै नोंथांमोना जि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला प्लिज लाइक खालाम आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला गाहायाव गोजा दं बेहाय गोजाखौ थोनानै गुफुर बानाय बेनि उनाव बेल फैगोन बेलखौ थोनानै अलखौ सेलेक्ट खालाम अब्लानो नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ नुनो मोनबाय थागोन अब्ला लोगोफोर भिडिअआ बिदिनो गोजोनथों